दिनैनि बे 19 डिसेम्बर 2023 मायथाइयाव गमामायैनो हरखाब जोंनि गेजेराव बे गपाल स्वरगयारिया गोमालांनाया जोबोद दुखु फोरमायथाव दुखुनांथाव जाना थाबाय। बेयो सासे दाबो जोंनि जितु बडि बे बडियावहाय बेयो जिल्ला आफादनि बुंथिगिरिमोन स्पिकार। दा दुखुनांथाव बाथ्रा बेनो दिनै बे बैसोआव थामहिनबा 38 इयार्सआवनो बे सा ससेयावनो गावनि जिउखौ खोमानो नांबाय। बियो आसा फारियो बिनि जिउ आत्माया जाहाथे सोरगो रायजोआव आलो गोजोन थाथों बेखौ आसा फारिदों। बिथांनि जिउ जारिमिनखौ जों बुङाबाबो बोरैबा जागोन, जों एसे बुंनो गोनां जादों। बियो गुवाहाटीआव आर्टआव फरायदोंमोन, हयथ' बेयो 2012सोआव जागौमोनदां। आरो बे समनिफ्रायनो बिथाङा बेयाव न'आव फैफिननानै फरायनायखौ दोनथ'नानै न'आव फैफिननानै आंदोंनो दामनाय देनायखौ सोलोंदोंमोन। मोजाङैनो सोलोंबाय, मोजां सासे सोलोंसा होनना बुंनांगोन दिनै। दा फैयै फैयै बे सोलोंनानै अनेक जायगायाव बे फोरोंबायबो रोंबायबो, अनेक जायगायाव मिथिजाबायबो। बेल' नङा, बेयो मुसुखा बानायनायाव जोबोद आखा फाखामोन। बयबो मिथिगौ बिथाङा अनेक रोखोमनि मुसुखा बानायनानै अनेक जायगायावनो मुंदांखा जाबोबाय। आरो बेयो बै मोसानाय मुसुरनायखौ दामनाय देनायखौ एकल फोरोंदों बेल' नङा, बेयो बानायनोबो फोरोंनाय जादोंमोन। बानायनोबो गुबुन जायगायाव फोरोङोमोन। खाम बानायो, सेरजा बानायो, सिफुंबो बानायोमोन। बिदि बानायना अनेक बिहोमा लाबोदोंमोन। दा बुंनो थाङोबा बिथांनि जिथुनिखि बिहोमा, बे बिहोमाया जोंनि गेजेराव जोबनो रोङि जाना थासिगोन। थ' बुंनो थाङोबा बेहा दोंनैसो गावनि सुजुनाय, गावनो खननाय मेथाइबो दङ आरो मोसायोमोनबो, गावनि एलबामबो जों नुनो मोनो। थ' दुखुनांथाव दिनै बे दिनावहाय हरखाब जोंनि गेजेराव गोमालांनानै जोंखौ दुखु होलांबाय। थेवबो जों बावनो हानाय नङा बेखौ। जों हारिमु आफादनि जानानै जों जेब्लाबो बेखौ बावनायनि लामायाव लाबोआ जों गोसोखांबाय थागोन। थ' जोबनायाव आसा फारियो बिथांनि जिउ आत्माया जाहाथे सोरगो रायजोआव थांनानै आलो गोजोन जायगा मोनो, बेखौनो आसा फारिनानै जों दुलाराय हारिमु आफादनिफ्राय एसेखिनिखौ बुंथिनाय थाबाय।